माथो बुस्थुआ गैलालै रेडि ना ये मा बुस्थु क्लास 10 नि फरायसाफोर बर' मिडियामनि नै माइबा सरप्राइज होयोनो फोरोंगिरिफोरखौ मा दङलै अ बा माथो केकसे बरिया बानायदोंलाय औ मा बमासो गावबाय नामा क्लास 10 नि गासै फरायसा गोजा हिनजावसाफोर बांसिन fै नोंसोर गासैबो फैजोबदो ओरैजाय फैजोबदो अके बे फरायसा फोरोंगिरि सानाव क्लास 10 BM नि गासै फरायसाफोरा फोरोंगिरिखौ मान सन्मान एबा सिबिनानै केकखौ हानायनि बागै खावलायनायखौलाय आं केकखौ आवगायदों लोगोसे जोंनि फरायसाफोरनिसिम आंनि गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो उननि जिउआव जाहाथे आलो गोजोनै थाथों आरो गाव गाव फरायनाय लामाजों दावगालांनानै गोजोननाय लामाजों आवगायलांनो बेखौनो आं गुरैयै बयनिसिमबो खावलायनानै आंनि केकखौ हानो थाखाय आवगायबाय आंखौथ' अबस्था गैयै खालामबायलै उपाय गैया बरिया टेस्टि बिराद गोथाव साबायखर थाबाय अबस्था गैलालै दाना मायाव सुगोनाङो सरप्राइजआ बेसोमोन सरप्राइजआ बेसोमोन yes आरो मा दं जन मा दं आरो एकदम मा दं आरोथ' गैला दे जाबाय दे